दिनै 47थि राभा दिबस कलागुरु बिष्णुप्रसाद राभानि रुंसारि सान बिटिसि नेहाथारिखौबो राभा दिबस फालिदों। हादोरसाजों लोगोसे बिटिसिनि राजथावनि क'क्राझारावबो फालिनाय नुनो मोन्दों राभा दिबस। शनिबाराव बड'फा नोगोरनि बिटिसि नेहाथारिखौनि ब्लक एनि लांगोनायाव बिष्णु राभानि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदिनो राभा दिबस फालिनाय जायो। बिटिसि सरकारनि बानजायनायाव राभा दिबस फालिनाय जादों। कलागुरु बिष्णुप्रसाद राभानि सावगारियाव बिबार बावना सिबिनाय बावो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। फाइखि शिल्पी बिष्णु राभाखौ सिबिनाय बावना बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिष्णु राभानि आदर्शजों इयुन जोलैखौ आवगायलांनो खावलायो। आमार डेथ एनिभार्सारि आरो आमी बिटिसि गभर्नमेंट हिसाबै आज ইয়াত আমি এই ডেথ এনিভার্সারিটো আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ আমাৰ কলাগুৰু বিষ্ণুপ্ৰসাদ ৰাভালৈ। তো আমাৰ উদ্দেশ্য এটাই যে আমি অসমত বা বিটিসি অঞ্চলত আমাৰ কলাগুৰু বিষ্ণু ৰাভাৰ নিচিনা যাতে আদৰ্শ লৈ পেলাই যাতে আমি সকলোৱে কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। बिटिसि खुंथायनि दैदेननायाव फालिनाय राभा दिबसनि हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारि, गोबां अनजिमानि मावफुं सोद्रोमा, MCLA आरो नेहाथारिखौनि बिबानगिरि मावथि बिथांमोना फाइखि शिल्पी बिष्णुप्रसाद राभानि सावगारियाव बिबार बावनानै सिबिनाय बावो। आसामनि सासे संग्रामि दैदेनगिरि एबा फाइखि शिल्पी कलागुरु बिष्णुप्रसाद राभानि गोथार साननि बुब्लियाव सिबिनाय बावनानै मावफुं सोद्रोमा देरहासाद बसुमतारी बिथाङा बिथांनि आदर्शआ अराय थांनानै थाथों आरो समाजाव बिथांनि आदर्शखौ थुलुंगाखांनानै आवगायलांनो हाथों होननानै बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबो। ভাৰতখনক স্বাধীনতাৰ যিটো সংগ্ৰাম এই সংগ্ৰামী এজন নেতা আছিল আৰু তেওঁ খুব মানে সমাজক খুব কষ্টৰে সমাজখনক উদ্ধাৰ কৰাৰ কাৰণে খুব সংগ্ৰাম কৰিছিল আৰু আজি তেখেতসকলৰ সংগ্ৰামতেই অসমখন বা ভাৰতখন উন্নতিৰ পথত আগবঢ়াবলৈ সক্ষম হৈছে। फारसेथिं उदालगुरि जिल्लानि कबिरालियाव राभाफोरनि गोबां समाजारि आफाद गौथुमफोरा जयै फालिदों राभा दिबस। उदालगुरि जिल्लानि कबिरालि दखरा राभा फरायसा आफाद, राभा महिला परिषद, राभा जातीय परिषदनि बानजायनायाव महिलापारा गामिनि आफाद आरो जुबक संघनि बानजायनायाव महिलापारा थानसालिनि लांगोनायाव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों 47थि राभा दिबस फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै फिरफिला दैखांनाय, नैथियाव बिष्णुप्रसाद राभानि मुसुखायाव बिबार बावना सिबिनाय बावनाय जायो, थामथियाव बिफां फुलि गायनाय जायो, बेनि उनाव मेथाइ खननाय, खन्थाइ आवरायनाय, सावगारि एरनाय बादायनाय बायदि गोबां हाबाफारि खुंनाय जायो। আজি মহিলাপাৰা গাঁও আৰু 2 নং বটাবাৰী সন্ধিয়াবাৰী যুৱ সংঘৰ উদ্যোগত অন্য বছৰৰ দৰে আজিও মানে আমি এই স্মৃতি দিৱসটো পালন কৰিছোঁ আৰু এই স্মৃতি দিৱসৰ প্ৰথম কাৰ্যসূচী আমাৰ পতাকা উত্তোলন ইতিমধ্যে হৈ গৈছে। তো এই পতাকা উত্তোলন কাৰ্যসূচীৰ পিছত আমাৰ বিভিন্ন ধৰণৰ কাৰ্যসূচী আমাৰ ইয়াত আজি এই সংলগ্ন হ'ব। তাৰ লগে লগে আমি পতাকা উত্তোলন কাৰ্যসূচীৰ পিছত যিহেতু আমি গোটেইখিনি কাৰ্যসূচী ইয়াতে সংলগ্ন কৰিম, সেয়েহে আজি দিনজোৰা কাৰ্যসূচী ইয়াতে আমাৰ উদযাপন কৰা হ'ব। ব্যুৰো ৰিপৰ্ট, অসম লাইভ 24, বডো লাইভ 24।